आङो सासे फंबायनाव बे खेलानि सोमोन्दै सोंनानै लागोन। बे मालिबिथा फिल्डआव आङो दंफैयो दिनैहाय। दा खेलाया गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन। दा गाबोननिफ्राय बबे टीमा फार्स्ट अपेनिंआव जोग्रोगोन दा फंबाया एसे खिन्थानानै होदो। गिबियावनो मिनिया बर' इउटुब चेनेल बिथांनिसिम साबायखर थाबाय जोंनिसिम बेखौ नुजाफिननानै खौरां लाफैनायनि थाखाय। लोगोसे आं शाइनिं स्टार क्लाबनिनो एसिस्टेन्ट सेक्रेटारि। लोगोसे आङो सोंनाय बायदि आं फिननायखौ होनो सानबाय। बेनो जाबाय जोंनि मालिबिथा ओनसोलाव गाबोन खुंफुंनो गोनां जि जोलुर बादायारि, दा बे जोलुर बादायारिया गाबोन बेलासिनि 2 PM निफ्राय जागोन, रिंगानिफ्राय। दा बेजों लोगोसे गिबि खेबाव जोंजों नुजाफैगोन बादायारि हिसाबै गसाइगाव FC, ग्लबेल FCजों लोगोसे अल चिरां अन्थाइ FC बिथांमोनजों गाबोन गिबि ग्रेन्ड अपेनिंआव बिसोरो बादायलायगोन। आच्छा, फंबायाथ' खेलानि सोमोन्दै गोबां मिथिहोबाय आरो आङो मोनसे सोंनो गोसो जाबावदों आंनिफ्राय। माने गाबोननिफ्राय माने टिकेटखौ बेसेबांसिम लानाय जागोन? बिनि सायाव आङो नोंथांमोननिसिम रोखायै खोन्थानो सानबाय। ओमफ्राय जों टिकेटनि प्राइसखौ अलरेडि प्रिन्ट खालामखाबाय हिसाबै दा 40 रां। बे जायफ्रा माबायाव साइडआव गसंगोन थागोन बिथांमोननि थाखाय सिट थानाय नङा, माने गसंनानै हायाव जिरायनानै नायनो हागोन। 40 रां गाबोन अपेनिंनि थाखाय। आरो लोगोसे सियार दङ, स्पेसियेल इनभाइटेसन जायफ्रा गेस्ट हिसाब बायदि जों लिंहरदों बिथांमोना ओरैहाय दङ, सियार होदों आरो बिसोरनि थाखाय मोजाङै सायख्लुम होनाय जादों। बिथांमोननि थाखाय 100 रां। बेजों लोगोसे दै बथलसे मोनगोन आरो जिरायनो आराम जागोन। सियाराखौबो जों 500सोल' सेटिं खालामनाय जादों। बे एसि हल गासैबो जेनेरेलनि थाखाय। थेंक इउ फंबायनिसिम बे खेलानि सोमोन्दै खोन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दा आङो देखायलांगोन लोगोफोर, नायनानै लादो ओरैजायना। बेफोरो बिराद समायना मालिबिथा फिल्डआ, नायनानै लानो हागोन। दा फंबाया खोन्थाबाय माने सियाराव 100 रां आरो बेजों लोगोसे सियाराव जिरायनो मोनगोन आरो दै बथलसे मोनगोन। आरो जाय बिथांमोना माखासे सियाराव जिरायनो मोना बिसोरो गसंनानै नायनो हागोन, ओरैबायदि सुबिदा रोखोमै। आरो सियाराव जिरायनायफोरनि थाखाय सायख्लुमबो होदों होननानै खोन्थादों फंबाया। दा फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर। आरो आङो दानो बेनिफ्राय थांसिगोन लोगोफोर। नायनानै लादो, फिल्डफ्रा ओरैबायदि समायना रमायना ना, बानायखाबाय नै। आंथ' दिनै बे फिल्डनिफ्रायनो ओंखारलाङो बाबायसो माथो लोगोफोर। नायबाय थादो बिदिब्ला दानिसिमावहाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। बर'जों बर' अनलायनायनि गेजेरजों लोगोफोरना। थेंक इउ स' माच। खुलुमबाय लोगोफोर, गाबोननिफ्राय बल खेला जागोन बे बागमारा मालिबिथायाव। नायनानै फैनो हागोन लोगोफोर, बिराद मोजां मोजां खेलाफोरखौहाय नुलांनो हागोन। दा आङो नै फंबायनाव सोंगोन दिनै गाबोननिफ्राय खेलाया माबायदि फंबाया खिन्थानो हासिगोन। गाबोननिफ्राय सुपार हिट जाखागोन। मोनसे जाहैबाय अन्थाइ एफसिजों ग्लबेल, बड'लेण्डनि गेजेरावनो टप टिम लाबोजायो। आच्छा, खोनानो मोनबाय लोगोफोर अन्थाइ एफसि आरो ग्लबेल ना। दा एकदमबारे अन्थाइया जेरै गोरा ओरैबायदि गोरा जागोन, ओरैबायदि नायनो समायना। रायजो राजा नोंथांमोना जुबुर बे मालिबिथा फुटबल फिल्डआवहाय फैनानै नायफैनो हागोन ना लोगोफोर। गाबोननिफ्राय जागोन। दा आङो सासे फंबायनाव सोंनानै लाबावनो। ओरैजाय नायनानै लानो हागोन नै, ओरैबायदि समायना फिल्डफ्रा ना लोगोफोर। नायनानै लादो। दा एसे नै फंबाया एसे खोथाबावदो दे। थ' बिदिब्ला मालिबिथा फिल्डआवनो जागोन खेलाया गाबोननिफ्राय स्टार्ट लोगोफोर। नायलांबाय थानो हागोन। दा बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे फिल्डआवनो नुजाफैग्रोबाय। गाबोननिफ्रायसो खेलाया जागोन ना, नै बेयावनो कमिटि हल बेखौ बानायगासिनो दं। नै आदाया माबा फानगासिनो दङ। बेफोरावहाय माखासे गोबां मानसिफोर जिरायगोन, आलासिफोर ना लोगोफोर। बे दामग्राफ्रालाय बबेनि जाखोरा? बङाइगाव ना बलांगुरिनि बायदिसो नुदोंलाय आं मानसिखौ। बलांगुरिनि ना?
दा खेलायाथ' गाबोननिफ्राय जागोन ना फंबाय आस्सा गाबोननिफ्राय जागोन लोगोफोर नायफैनो हागोन जबर जबर फैनानै बे मालिबिथा फिल्डआवनो जाखागोन लोगोफोर